थानाय जेसेबां दैदेनगिरिफोर आरो सोद्रोमाफोर जि जेल जानानै दङ बिथांमोनखौ बख'नायनि थाखाय बिथांमोनखौ उदां खालामनायनि थाखाय जि राहा बेखौहाय से नाम्बारावनो नोंथांमोना सरकाराव फैनाय लोगो लोगो मावग्रोनांगोन होननानै जोङो बिथां प्रमद बर'नो जोङो मोनसे मेम'रेन्डाम होदों आरो बिथां प्रमद बर'आ माने जोंनो खोथा होदों जे जोङो बे खामानिखौ मावगोन होननानै दा बे खोथाखौ मोननानै जोङो गोबां सिन्था खालामबाय जे लोगोसे बे खामानिखौ मावनायजों लोगोसे जोङो सानबाय जे फैबाय थानाय समाव जोंनो मोनसे सोलायनायनिबो गोनांथि जानानै फैखादों गोबां बोसोर माने बिपिएफ सरकारा सोरखौबा नेवसिनानै सोरखौबा थगायनानै बा सोरखौबा नायख्लेंनानै बिथांमोना गोबाव बोसोर सरकार सालायबोबाय आरो बे सरकारखौहाय जोङो बांद्राय गोबाव दोननो हानाय नंला बेनिखायनो जोंनो मोनसे सोलायनाय नांगौ होननानै बेफोर खोथाखौबो जोङो सिन्था खालामबाय ओमफ्राय लोगोसे जोङो मानो होनब्ला बे एकर्डखौ जोंनि गोबां एनडिएफबिनिफ्रायबो एनडिएफबिनिफ्राय जोङो धीरेन ग्रुप आरो सावरायग्रा ग्रुप आरो जोंनि रन्जन दैमारि ग्रुप गबिन्द ग्रुप बेबायदिनो माने मोनब्रै ग्रुपआ बे एकर्डखौ मान होनानै बे एकर्डआ मोनसे मोजां एकर्ड होननानै सिन्था खालामनानै जोङो बे एकर्डखौ माने साइन होनानै लाबोनायखाय जोङो सिन्था खालामबाय जे बे एकर्डखौ मान होनो गोनां जोंनि बिबान बेखायनो जोङो सिन्था खालामनानै सानबाय जे बे एकर्डखौ मान होनाय आरो सोलायनायखौ नागिरनानै जोंनि गोबां माने एनडिएफबिनि सोद्रोमा स्पेसियेलि रन्जन दैमारि ग्रुपनि सोद्रोमाफ्रा जोङो दाखालि मास मोनसेनि सिगां जोङो इउपिपिएलआवहाय जइन जानानै जोङो दिनै इउपिपिएलखौ सापर्ट होनानै जोङो इउपिपिएलखौ सरकाराव लाबोथारनांगौ होननानै जोङो इउपिपिएलआव जोङो जइन जाहैदों दासिमहालागै जोंनो बे रन्जन दैमारि ग्रुपनिफ्राय स्पेसियेलि रन्जन दैमारि ग्रुपनिफ्राय इउपिपिएलआव जइन जानाया दिनै 60 जन बारबाय जों बे 60 जन आरो माखासे फैबाय थागासिनो दङ बिथांमोना मोजां सिन्था खालामदों आरो जायफोर माने दिनैसिमबो बिपिएफआव सापर्ट होबाय थादों बिथांमोना हयथ' माखासेफ्रा फैनो गोसो जाब्लाबो बा मोजां सिन्था खालामब्लाबो फैनो हानाय नङा माखासेफ्रा माने गोथौआव हाबसननानैबो थाहैबाय जों बिथांमोनखौबो थेवबो नाजाबाय थादों बिथांमोना फैगोन होननानै जोङो सिन्था खालामदों दा बेखौनो माने दिनैहाय जोंनि गेजेराव गोबां माने राजखान्थि खालामबाय थादों जे बिथां माने बे एकर्डखौहाय बिथां प्रमद बर'खौ माने जोंनि गोबां एनडिएफबिनि सोद्रोमा बा एनडिएफबिनिफ्राय माने बिथांमोनखौ प्रमद बर'खौ माने बेफारिनो माबानो बिथाङा एनडिएफबिनि बे एकर्डखौ हाइजेक खालामबायनो माबानो बायदि रोखोम गोबां मुं सुबाय थादों आरो खिन्थु बेफोर बाथ्राफोरा माने नंखाय मानो होनब्ला जोंनि गासिबो सोद्रोमाफोरानो एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रानो बे एकर्डखौ माने नायखा नुखा साइन होनानै लाबोखादों ओमफ्राय बेवहाय रावबो बेखौ बे मोजां नङा बे माबा नङा होननानै माने रावबो अबजेक्सन खालामाखै बेखौ माने साइन होनानै बेयो मोनसे मोजां एकर्ड जोंनि गेरेमसा बर' हारि दाहैनायाव बे एकर्डआ मोनसे मैखोम मोनसे बाहागो लागोन बेखौ सिन्था खालामनानै जोंनि दैदेनगिरिफ्रा साइन होनानै लाबोखादों दा बेखायनो बेनि खेथ्रआव जोङो बिथां प्रमद बर'खौ बे एकर्डखौ हाइजेक खालामबायनो माबानो बेबायदि माने बुंनायनि माने जोंहा माने मोन्थाय गैया आरो ओमफ्राय जोङो दा माखासे खोथाफोरखौ सिन्था खालामदों जोंना बे एरियायावहाय गोबां माने एनडिएफबिनि सोद्रोमाफोर बे एरियानिफ्रायबो गोबां दावहा नांदोंमोन गोबां माने कन्ट्रिबिउसन खालामदों जों बेफोरनि खोथाफोरखौबो जोङो सिन्था खालामदों ओमफ्राय जाय थांनानै थानायनि सरकारनिफ्राय जे मोनबाय थानाय राहा रिहेबिलिटेसन बे रिहेबिलिटेसननि खोथाफोरखौबो जोङो सिन्था खालामदों दा बेफोर खोथाखौ लानानैनो माखासे जोंनि उल्था हान्जानि सोद्रोमाफ्रा माने सोरखौबा माने सिगिदोंबो जे नोंथां एकर्डआव मोनसे माखासे नेम नितिफोर जोंनो हरखादों आरो बे केसखौ लानानैबो जोंनि गेजेराव माने बायदि रोखोम माने सिगिग्लुंनाय दाखालि मोनसे ओरैबायदि मोनसे जोंनि गेजेराव मोनसे सिगिग्लुंनाय सफैदोंमोन जे बे साननैसोनि गेजेरावनो एनडिएफबिनि जेसेबां सिगांनि जायफोर केस दङ बे केस गोनां सोद्रोमाफोरखौ बे साननैसोनि गेजेरावनो माने जेलाव सोसिगोननो बोखांसिगोननो माबा माबि बायदि रोखोमैनो सिगिग्लुंबाय आरो बे उल्था हान्जानि मानसिफोरा आरो ओमफ्राय बे खोथाखौ लानानैनो जोङो दाखालि बे क'क्राझाराव हेमन्त बिश्व शर्माया फैदोंमोन बेवहाय जोङो बिथांखौ लोगो मोनदों लोगो मोननानै आंथ' डाइरेक्ट सिदा सोंदों माथो सार माने बेवहाय एनडिएफबिनि जायफोर केस गोनां सोद्रोमाफोर बिथांमोनखौ सोफिननो नागिरदोंनो मादोंनो होननानै आं बिथांनियाव सोंनाय जादों आरो ओमफ्राय बिथाङा बुंदों हाब जोंथ' बेबायदि सिन्था खालामाखै होननानै
बिथां बाथायानो दङ बिदायानो दं बिथांमोनखौथ' जों दासिमबो सोआखै बिदि बुंदों आरो दा थारमाने बिथांमोना बेखिनि टाइमावहाय बेबायदि सिन्था खालामाखै आं बेखिनि खोथाखौबो आं नोंथांमोननो क्लियार खालामनानै होबाय जे माखासे जोंनि उल्था हान्जानि सोद्रोमाफ्रा बेफोरबायदि सिगिग्लुंनाय मानाय बायदि रोखोम खोथाफोरबो बुंनो हागौ आं बेफोरखौबो माने क्लियार होनाय जाबाय आरो लोगोसे जोङो मोनसे सिन्था खालामदों जे फैबाय थानाय समाव जेब्लानो इउपिपिएलआ माने सरकाराव फैगोन जोङो जोंनि जे एनडिएफबि जे दावहा नांनाय बे समसिमहालागै जोंना गोबां माने मुंख्लं जालांनाय बे जोंनि न'खरफोरनि थाखाय सोद्रोमाफोरनि थाखाय सरकारनियावहाय जोङो जे मोनसे डिमान्ड खालामदों बे डिमान्ड बायदियै जे मोननो गोनां दं बेखौथ' मोनबाय थागोन बेजों लोगोसे इउपिपिएलआ जेब्ला माने सरकाराव फैगोन लोगो लोगो जोङो माने मोनसे ओरैबायदि डिमान्ड खालामदों नागिरदों जे जेसेबां एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि थैनाय न'खरफोर दङ बे बा बिथांमोनखौ जे फबनाय बिथांमोननि जे गोथै हाखर बेवहाय जोङो माने मोनफा मोनफा बिथाङा जे एनडिएफबिनि दावहायाव थैदोंमोन मुंख्लं जादोंमोन बिथाङा बावसोमदोंमोन बिनि सिन सुरुप थाथों होननानै जोङो साफ्रोमनोबो माने मुंख्लं खाम्फा गायसननानै होनांगौ होननानै जोङो इउपिपिएल सरकारखौ जोङो डिमान्ड खालामनो सानदों आरो